हेलो लोगोफोर बे समाव जों कोविड-19 नि भेक्सिन लाखांनायनि उनावहाय गोबां मानसिनाव गुबुन गुबुन रिएक्शन जानाय खौरांखौ ससियेल मिडियायाव नुगासिनो दं। दा बेयाव फिनजाथाया थैनायसिम सौहैयाखैब्लाबो लोमजालुनाय मोदोम सानाय बायदि जाथाय जानायखौ बयबो नुदों आरो खोनादों। नाथाय बेनिनो गेजेराव माखासे माने सुबुंनि देहायाव बोगथाबमा गोहो एबा मैग्नेटिक पावार जाखांनायनि भिडिअ'आबो भाइरेल जानो लागासिनो दङ, जेराव सामुस फैसा खुस्रा बायदिफोरा कोविड-19 भेक्सिनेटेड सुबुंनि देहायाव गोरलैयैनो सिथाबना थानायखौ नुनो मोन्दों। दा गिबियाव बे जाथायनि भिडिअ'आ भारतनि गुबुन रायजोनिफ्राय भाइरेल जादोंमोन आरो ससियेल मिडियायाव गोसारदोंमोन। नाथाय दा बेयाव आसामनि सासे सुबुंनावबो जानायनि मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो दङ आरो बेखौ गोबाङानो शेयारबो खालामदों। नोंथाङाबो नुखाबाय जानो हागौ। दा नोंथाङा नायना बिथांनि रायज्लायनायजों आन्दाज खालामनो हागोन। अभी खींचे तो फील हो रहा है क्या? हाँ आपने वैक्सीन লৈছিলে নেকি? কেতিয়া ল'লে? মঙ্গলবাৰ কেতিয়াৰ পৰা হৈ আছে মানে? সেকেন্ড ডোজ ন? কিহৰ লৈছিলে? কোভেক্সিন? भिडिअखौ नायनानै नोंथाङाबो आन्दाज खालामनो हाबाय जानो हागौ। नाथाय सोमोनांथाव बाथ्राया बेदि सुम्बु गोहोआ सोर एबा लहाखौल' बोगथाबो, नाथाय बे जाथायाव स्टेनलेस स्टिलखौ बोगथाबनायखौ नुनो मोननाय जादों, नाथाय गुबुन जेबो लहा एबा सोरखौ होनाय नुनो मोननाय जायाखै। दा बेनि उनाव नोंथांनो आरोबाव गुबुन मोनसे बिदिन्थि लाबोनो नागिरदों। बे जाहैबाय निउस 18 इन्डियायाव दिनैहाय मोनसे पस्ट होबोदों। बेयावबो बिथांमोनहा मोनसे जाथायनि सायाव एखे रोखोमखौनो बिथांमोना शेयार खालामदों, पस्ट होदों, जायखौ झारखन्ड रायजोनिफ्राय पस्ट होनायखौ नुदों। आरो बेयाव बुंनाय बादिब्ला नुदोंदि हाजारिबाग ओनसोलाव थानाय उलगरिया गामिनि थागिबि ताहिर हुसैनावबो बे जाथाया जादों होनदों। आरो रिपर्टनि बादिब्ला बिथाङा गोबांखौ ससियेल मिडियायाव बेबायदि जाथाय जानाय भाइरेल जानायखौ नुनानै गावनि देहाखौबो जानो हागौ साननानै बिथाङा आनजाद नायदोंमोन। उनाव सोमोनांथावै गावनि देहायावबो बे जाथाया जानायखौ नुनो मोन्दों होनदों। आरो लोगो लोगोनो बिथांखौ बयबो नायनो फैनायनि जाउनाव थासारिखौ सुग्लायहोनो थाखाय जायगानि पुलिसआ बिथांखौ आवथायाव लानो गोनां जाफैदों होनदों। आरो बिनिफ्राय डक्टरनो फोरमायनानै होदों। दा बाथ्राया जाहैबाय डक्टरालाय माथो बुंखो। दा बेबाराव बिथांमोननि रिपर्टआव फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया मेगनेटिक नङा होनना डक्टरा फोरमायदों होनदों। आरो बियो मोनसे बडि हिटनि गेजेरजों जानायबो जानो हागौ होननानै बिथांमोना फोरमायदों। आरो अदेबानि जुदि बे जाथाया गोबाव सम थायोब्ला बेखौ बिजिरसंनाय जागोन होननानै बिथांमोनाबो फोरमायदों होनदों। दा सोंथिया बेसो, बे जाथाया जुदि बिदियावनोल' थाबाय थायोब्ला बेयो जेबो गिनांगौनि बाथ्रा नङा। नाथाय बेयो जुदि देहानि थाखाय खैफोद लाबोयोब्ला बेसो बयनिबो गोसोआव जोंनाव सोंथि जाखांनानै दंगासिनो दङ। दा बेनिखायनो गोबांनावनो जिहेथु जादों, जोंनि गेजेरावबो खायफानाव जानो हागौ। बेखायनो टेस्ट खालामनानै नायनायनो आरो जुदि जादोंबा थाबैनो डक्टरनि हेफाजाब लानायनि गोनांथि दङ। एसेनोसै, गोजोन्थों।